जों दिनै बेवहाय तामुलपुर फरायसालिमा केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे ओरिएन्टेसन काम केरियार काउन्सिलिं प्रग्राम जों लादों आरो बे हाबाफारियाव जोङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां हाई सेकेन्डारि आर्ट साइन्स आरो कमार्स पास जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ जों बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै NEP 2020 नि सोमोन्दै ओरिएन्टेसन जों होनो नागिरदों जे माबायदि अनलाइनाव एडमिसना जायो, मा साबजेक्टफोरखौ बोरै सेलेक्ट खालामनांगौ आरो मा साबजेक्टखौ लानानै फरायब्ला इयुनाव माबायदि लाब जायो, मा लस जायो, बेफोर गासै खोथाफोरखौ बुंनो थाखाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्टार मानगोनां डक्टर मनजिल बसुमतारी सारखौ लिंनानै लाबोदों। बिथाङा बिबुंथि होदों आरो लोगोसे जोङो जोंनि जे हाई सेकेन्डारि पास जानाय फरायसा फरायसुलिफोरा इयुनाव माबायदि कर्स लानानै माबायदि आयदा लानानै आवगायलाङोब्ला जिउआव साक्सेस जानो हायो बेखौ बुंनो थाखाय जोङो जोंनिनो सासे मटिभेशनेल स्पिकार केरियार काउन्सिलर मानगोनां मिस्टार रन्जन कुमार बरुवा बिथांखौ जों गुवाहाटीनिफ्राय हांख्रायनानै लाबोदों। बिथाङाबो जोंनि गेजेराव मोनफैदों आरो बेजों लोगोसेनो जों मोनसे महत हाबाफारिखौबो जों दिनै लादों। बे जाबाय माने मा बावैसो सिगां जोंनि रायजो सभानि MP महरै सायख'जानाय जोंनि तामुलपुरनिनो फिसा एबा BTC नि बारग' गाहाय चिफ मिस्टार प्रमद बर' बिथांखौबो जों सम्बर्धना होदों। बेजों लोगोसे जोङो आसामनि बारग' रायजो माने स्पिकार बिस्वजित दैमारी बिथांखौबो जों हांख्रायदोंमोन आरो नाथाय बिथाङा दिनै आसाम सरकारनि जि शपथ लानाय हाबाफारिनि थाखाय फैनो हायाखै। गतिके बिथांखौ जों इयुनाव जोंनि बे बरायनाय जों पत्रखौ जों होगोन, बरायगोन बिथांखौ। दा बेवहाय जोंनियाव फरायसा फरायसुलिफ्रा दिनै जोबोद मोजाङैनो फैदों। जोङो दिनै दासिम जोंनियाव नाम थिसननाय फरायसा फरायसुलिफोरनि अनजिमाया 500नि बारा जादों। जोङो मिजिंथिदों जे आरो बिनिख्रुइबो बांबावगोन, गथ'फोरा फैबाय थादों। दा जोंनिया मनजिल बसुमतारी सारा बुंगासिनो दङ, दसे उनाव जा रन्जन कुमार बरुवा बिथाङा बुंगोन। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे बेवहाय जों दिनै केबल हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननाय बा स्टेन्ड मारिनाय बा स्टार मोननाय बेखौल'सो जों लायाखै। थार्ड डिभिजनाव पास खालामनाय, सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय जोंनि ओनसोलनि हारसा बर' जेसेबां फरायसा फरायसुलि दङ बिथांमोन गासैखौबो जों बरायनायजों लोगोसे बिसोरनो जों मोनसे केरियारनि काउन्सिलिं आरो ओरिएन्टेसन प्रग्रामखौ जों होनो नागिरदों। आरो बेवहाय फैनानै जोंनि बरायनायखौ आजावफैनायनि थाखाय गासै फरायसा फरायसुलिफोरनो आङो तामुलपुर फरायसालिमा केरियार काउन्सिलिं एन्ड प्लेसमेन्ट सेल आरो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्लानि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। मिजिंथिदों बे हाबाफारियाव गथ'फोरा जोबोद मुलाम्फा जागोन। जोंनि फरायसा फरायसुलिफोरा दिनै हाई सेकेन्डारि पास खालामखांनानै माबायदि आयदाफोरखौ लानानै फरायलाङोब्ला इयुनाव गावनि जिउआव मुलाम्फा जागोन बेखौ बारा मिथिस'वा आरो बेनि थाखायनो बिथांमोनखौ जों काउन्सिलिं होनो गोनां जायो। आरो बे हाबाफारिखौ केबल दिनैल' लादों नङा, उनावबो जों लाबावगोन। नाथाय दिनै जाहाथे जोंहा साबजेक्ट सेलेकसन खालामनाय बा आयदा सेलेकसन खालामनायफोराव गोनो गोथो जाया, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बे हाबाफारिखौ जों दिनै एडभान्स लादों। खारन दा जोंहा हाई सेकेन्डारिनि पास जानाय बिथांमोना डिग्रिसिम एडमिसन लागोन, जिहेतु साबजेक्ट सेलेकसन खालामनायाव जाहाथे बिसोरो जेबो माने उसुबिदा मोना, जेबो गोनो गोथो जाया, बेनि थाखाय जोङो बेखौ मुलाम्फा जागोन होननानै जों सानदों।